बाक्सानि दिंखियाबारियाव गासै सा 35 सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन। नंगौ, जों बयबो मिथिगौदि बे बोथोरा रंजानायनि बोथोर, बर'नि आंगो फोरबो रंजालि बैसागु फालिनायनि बोथोर। नाथाय बे फोरबोआवबो गोरलै बिलाइ रोदोमनाय बायदि थाद'नाय गैयै दिनैनि दिनाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि जयनिं हाबाफारियाबो जोबनो थाङाखै। थिग बेबादिनो दिनैबो बाक्सा जिल्ला मुसलपुर महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय 420 नं बाथाबारि गुदि फरायसालिनि गासै सा 35 जन भटार्सफोरा 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'नि नुजाथिनायाव दिंखियाबारि जांगिला मावफुं आफादनि सिथ्लायाव मोनसे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लादों 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर', कक्लाबारि बियाबनि क'अर्डिनेटर अशोक कुमार बर', मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेथारि अ बिजु बरकचारि आरो गुबुन गुबुन आयदानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानायनि गेजेरजों बे जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। आरो बेनि अनगायैबो एमसिएलए मन्टु बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो नोंथाङा आबुङै खोनासंना लादो। थारैनो सोमोनांथाव नैबे बैसागोनि दिनै 2 तारिखब्लाबो दिंखियाबारि गामिनि रायजो राजा बिथांमोना मानग्रां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव बिथांमोना जगदान जादों। दहाय एसे सिगाङावसो जगदान जाखांबाय। आं आसा खालामो बिथांमोना मानग्रां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारखौ बा निति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि दोलोआव फैनायनि थाखाय आंबो नैबे कक्लाबारि समस्तिनि एमसिएलए जानानै बिथांमोनखौ बरायग्रोना लाबाय। आं आसा खालामबावो बिथांमोननि गामिजों लोगोसे गासै कक्लाबारि समस्तिजों लोगोसे आरो बिटिआरनि दाब दाब जायगाफोरनि गामिफोराबो बा रायजो राजा बिथांमोनाबो मानग्रां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारखौ मोजां मोननानै जाहाथे जयेन जायो। नैबे बैसागो बोथोरावबो आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरबाय। मानो होनोबाथाय प्रमद बर' बिथाङाल' ओरैबायदि सासेल' शिब, जाय शिबआ जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ नोजोर बोनानै बा बिथांनि सिमांखौ मोगथां महर होनानै बिथांनि निति आदर्शखौ लानानै मोनफ्रोमबो हारि जौगानायनि जिखिनि खामानिफोर बे खामानिखौ बिथाङा बा जोंनि सरकारा आथिखालाव रोखा रोखायै मोनसेनि उनाव मोनसे मावबोबाय दं। आरोबाव मानग्रां प्रमद बर' दैदेननाय सरकारानो जोंनि सिगाङाव जालांनाय एनडिएफबि, बिएलटि, भिएफ आरो एबसुनि जिखिनि मुंख्लंफोर दं, बे मुंख्लंफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गोसोखांनानै सरकारनि माखासे मानि स्किमनि जिखिनि बिमुंफोरखौ होनानै जों खामानि मावबोबाय थानायखौ बा जों मावबोनो हादों। ओंखायनो जों सानो जे मानग्रां प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकारखौ मोजां मोननाय रायजो राजाफोरा जाहाथे अराय समबो जोंखौ हेफाजाब होयो। मानो होनोबाथाय फैगौ समाव जोंनिनो सरकारा फिन जों सरकार दाफिनगोन, जोंनिनो दोलोआ फिन सरकार दाफिनगोन। ओंखायनो नैबे सम थानाय समावनो जुदि रायजो राजाफोरा बुजि मोननानै जोंनि दोलोआव जगदान होखायाबा इयुनफोराव गाव गावनि जिखिनि भाग्य बे भाग्यखौनो दाना लानाय बायदि जागोन। ओंखायनो आं जोबथारनायाव फिन खेबसेबाव खावलायबावदो जे बिथांमोना जाहाथे जोंनि दोलोआव बयबो जयेन जायो। गोजोन्थों। दिनै दिंखियाबारि गामियाव सा 35 जन गामियारि सुबुंफोरा बैसागो बोथोरावबो इउपिपिएलआव जयेन जादों। दाखालि बावै कारहानायाव दहा सुबायाव सा 20 जन इउपिपिएल दोलोआव जयेन जादोंमोन। बिथांमोना गासिबो जिएसपि आरो बिपिएफनि मावथिमोन। आं आसा खालामो इयुन समफोरावबो जाहाथे बिनिख्रुइ आरो बांसिन दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना जोंजों जयेन जागोन, जाहाथे बेखौ आं खावलायबाय। बिटिसिआवथ' बेयावथ' रावबो राजखान्थियारि भाबै जुजिनो हानाय जोंजों रावबो गैया। मानो होनोबाथाय जोंनो बयनिख्रुइबो रासिनखा बेवहाय। बिपिएफआथ' बेसेबा दोबैलांबाय। मानो होनोबाथाय बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलजों जयेन जाजोब्बाय। फारसेथिं अबर' बा जिएसपिफ्राबो बिथांमोना थोरला बोरला जाबाय आरो बिनि अनगायैथ' बेलेग दोलोआनो गैया नैबे जोंनि बिटिआर हालामाव। ओंखायनो जोंजों जुजिनो हानाय रावबो बेवहाय दोलो गैया होननानै आं सानो। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं।
लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।